खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। आं दायो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ अननानै जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामबाय आरो लोगोसे आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो। माने नोंथांमोननो जि एसे हादों बेखौनो दिन्थिलांनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो माने गोबांथार माने नेट मोनैनि जाहोनावबो बायदिसिना भिडिअफोरखौ थाबैनो हगारनो हायाखै। नोंथांमोना गाज्रि मोननाङा अननानै, थेवब्लाबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामो। आरो लोगोसे जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअस बिदिनो नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय थानो हानाय बायदि। लोगोफोर, आं दा माने फुंबिलियावनो सिखारनानै दा साहा लोंखांनानै दासान्दि ओरैनो दं। दा दंथ'यो आरोना, माने नेटबो मोना नालाय बेनिखायनो माने एसे माने थाबायग्लांदों आरोना एसे ओरैनो। आं नोंथांमोननो एसे दिन्थिना होबावगोन आं जायगाफोरखौ। नोंथांमोना स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना जिखिनिखौ हायो एसे दिन्थिलांबाय थानो नाजागोन आरोना नोंथांमोना। जायगा लाना जायगा माने नेट मोनो नालाय, आं दा नेट मोननाय जायगासिम थांनो ससे मोनो ना मोना मिथिला, थेवब्लाबो एसे थांनो आरोना नोंथांमोननो भिउखौ एसे दिन्थिनानै होनोसै। जंगली जंगल, जंगली जंगल, बेनि गेजेरजों आं थांगासिनो। बिथिंबो जंगल आरोना, हाग्रा बंग्रा, बिथिंनो बारिबो दं, लांदां फोथारबो दं। लोगोफोर, दा माने हाजो गुदि सेराव फैलायबाय आरो बहुत दिन उनावनो आरो मोनसे बुस्थु लांनो फैलायबाय। फैबाथाय नैयावनो फैखानाय जाबाय थायो। दा मा लांनो फैदोंमोनलाय? थासुमलि बुरनो नागिरदो दा नै सासेया। नोंथांमोना नायलांबाय था, आं नोंथांमोननो जा हायो एसे दिन्थिलांबाय थानो नाजागोन। माने थासुमलि गैया नालाय बिथिं दा नै सासेया बुरनानै लांफानो नागिरदो। नायनोसै, नोंसो जानाय जायोना लांफानायसो जायो। दा नोंथांमोना दिन्थिगोन, नोंथांमोना नुब्लानो मिथिलांगोन, नङा होमब्ला? नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। साबाय सिखायसि दावगोन मानो दानस'खो इयावलाय लोगोफोर, थासुमलिखौ माने जावना नायदोंमोन नालाय, बिनिफ्राय जावना नायब्ला माने थासुमलिया गैया आरोना, एन्जरा जाजोबनानै माने खालि जाजोबना दङ माने। आरो जावब'नो हागौमोनब्लाबो माने एसे गोथौ गोथौ आरो हाग्रा बंग्रा गोजा नालाय, बिनिखायनो माने जावबाय थायासै। बिनिखायनो दिनै नांथ'ला होननानै माने जावबाय थायासै आरोना। बिनिफ्राय दसे ओरैनो जिरायनानै थाबाय, नेट नांफैयो नालाय, बिनिखायनो आरो दसे भिडिअ माने नायनो होनायखाय दिन्थिनानै होबाय। बिनिफ्राय आरो मा होनना बुङो, भिडिअबो हगारबाय माने नेट गोनां जायगायाव फैनानै। नङाबाथ' बिहामनि न' बेयाव आरो गैया नालाय, माने नेटआनो नाङा नालाय, बेनिखायनो दा नै जों दा थांहोलांसै आरोना लोगोफोर। जियानो जा लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होदो आरोना लोगोफोर। माने बिराद गोजौ गाहाय आरोना। दा नै सासे गेन्द्राया गोजौथिं मानखोलांगासिनो हाजो सायाव। दा नै एसे गोजौ जायगा नालाय, आंबो दा मानखोगासिनो। बाबा गोजौ गाहाय आरोना लोगोफोर। जारि खाना लादो। जारि बिलाइ खानो नागिरदो लोगोफोर। दा नै खाबाय
जारि बिलाइ हा ओइ नै जारि बिलाइ अ दे जारि बिलाइ मेरला आरोना माने हाग्रा बंग्रा दं नालाय मैदेर फैयो लोगोफोर थिंबो नै सोरगिदिं माने हाग्रा बंग्रा आरोना हाग्रा बंग्रा मैदेर फैयो होनबाय साबखा होयोरा आरो लोगोसे जातका होयो जाना थांजोबोबा जारियालाय मेरला दंलै बार बुनानै एथ' खेबजाबासो माला मा नामेरि मादि बारस'यो नुदोंना बैनि फिसाया इनि आयु नुवाखैनो आं आइ जि मोजांखा Bhalupung Namiri Rangapara tu Bhalupung Lamanya moजां ना आगेन्द्रा Bengok deh गाहाम ना लामाया Gaham होनना बुङालै मोजां होनना बुङो बिस्कुट होलाङोमोन नालाय बिराद मोजां नांगौलै बावगारबाय बाय बाय जौ दंलै मारै थासोयो मिथाइ पेकेटखौ लानानै नैलाय मानसि बायदिलै मानसि बायदिथ' आरो मानसि बायदि ज'यै थायो मानसि सिगां मोनगोन गोजाननिफ्राय आं फिसिनोसो लांगौमोन खानायाव खेबजानो न'आव फिसिनो लांनानै खेबसे गेम जानाय मा गेम जादोंमोनलाय बेयाव बै सिगाङाव दाखालि बयलाव फैदोंमोन मा इयो हाथिगेट नामा हाथि खर' दंलै नामेरि नेसनेल टाइगार पार्क लामाखौ बिराद मोजां नांगौ भिउखौ गोजौ गाहायनानै निफ्राय लामाया केमेरायाव समान नुयो आरो गोजौ गाहायना समान सैथारो समान Uyuk banyak ini kalau supaya nggak gila berapa tinggal 100 km hari ini kenapa udah sandung asih malah beli hasil hazini biwa Bhalupung station birat फिसासो थांना फैखांबाय Bhalupung स्टेशनाव नुबाय महरा Bhalupung स्टेशनखौ टिप्लिं टावां थांनो हाजोबोना नैथिं ट्रेनजों थांबाय आं स्टेशनसिम ट्रेनजों थांबाय ए बे टावांनि नङा माबानि Bhalupungनि स्टेशन हाजो सेर गोथां थांगासिनो रोमै हाजो सेर हाजो नै बैथिं बिराद मोजां भिउआ बहुद दिननि उनावसो फैलायबाय बिराद रोमै नुहुरो बे दालां ससेफ्राव मोजां नुयो मोनसिगोन ओमफ्राय र' मोनसिगोन हालाना माबाय है र' बायदिसिना बुखाना होबाय थायो
बुंबाय थाना माने दुखुनांबाय थायो रेल साइटिं गोथां बिलाइ जोंहानि गारिया बवा Bro, महरालाय जिरायना दङ बैथिङाबो जिरायना दङ मोनहैसिगोन बारा गोजान गैला भालुपुङाबो आरो मथा मथि 12 किल'मिटार आरो दा जों दंफैयो नै भालुपुं कमप्लेक्स बेगाबाव आइबि सिनारिया बिराद मोजां नोंथांमोननो दिन्थिलांबाय थाना होनसै आं दा एसे माने जायगाखौ एसे दिन्थिनानै होनसै आं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेलाय आइबिनि भिउआ आरो बै सिगांथिं बैथिं आरो हाजोनि भिउखौ बिराद मोजां नुयो लोगोफोर लोगोफोर दिन्थिनानै होनसै आं नोंथांमोननो नै आं दा गोजौ गाखोलांसै आरो दै लोगोफोर बै नै लोगोफोर हाजोनि भिउआ बै दैमायाव मानसिफ्रा दुगैगासिनो बिराद मोजां नुयो नै बै फरेस्ट अफिस बैथिं नुदोंना न' फिसा फिसा बिथिंनिफ्राय मैदेरबो फैयो बिराद मोजां भिउआ लोगोफोर गोजौनिफ्राय एसे दिन्थिना होबाय नोंथांमोननो मा दं गथ'फोरनि गेलेग्राफोर दं आरोना नै लोगोफोर दा नै राङापारा फ्लाइअभार सिङावनो दङ माने आबै थांफादोंमोन नालाय आबैयाबो माने हालानो थांफानो बेनिखायनो माने दा आबैखौ नै टाउनावनो गालांसिगोन ओमफ्राय जों दा थांसिगोन आरोना आबैखौ गालांनानै नेबाव लांगोन होनना बुंदोंमोन आबैखौ नाथाय आबैया हाथारैनि माने थालांथारसिगोननो गाबोन थांसिगोन आरोना माने गारियाव गाखोनो हाया दहायबो माने खननै खालाय बिदि जाबाय दा आरो नै फैनानै बिदि जाबाय मा बुंगोन आरोना हायि प्रेसार गोनांबो माने बैसोबो जानाय बिदि हाया बहुदानो बिदिनो जायो जियानो जा लोगोफोर दा जों सफैबाय आरोना राङापारा भालुपुंनिफ्राय दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामना होदो ना मा बुङो लोगोफोर थाखोखौ लिंहरबाय थांसै आबैया थांसिगोन लोगोफोर दा न' सफैबाय ओमफ्राय आं दा गस्ला खुनोसै एसे फ्रेस जाना लानोसै आरोना उन्दुनोबो ओंखारबाय उन्दुनांसिगोन लासैनो जियानो जा लोगोफोर फ्रेस जाग्रोना लानोसै आरोना नोंथांमोननो मा हायो हाया नोंथांमोना नायबाय थादो नै लोगोफोर अखाफोर मन'नाय एसे दंबोयो आरोना नायनो मोनानो ओरैनो माने गोदो गोदायनि नियम बायदियै
दा माने एसे थाबोनायखाय नोंथांमोननो दिन्थिनो माने एसे खोन्थाना होस्रानोसै होननानै एसे भिडिअ खालामनाय जाबाय आरो माने बिदि अखाफोर मनोब्ला सान मनोब्ला नायनो मोनानो गोदोनि बुंनाय बाथ्रा माने सान मेगन गाज्रि जायो आरो बायदिसिना खुगायाव जेबो लानो मोना होननाय दिनैनि भिडिअखौ आं इसेबां गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर माने आं भिडिअखौ बेसिमावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय बयनिसिमबो थेंक्स आरो आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय बे भिडिअनि गेजेरजोंनो आं बहा बेरायखो बहा थांखो मा मावखो बे भिडिअजों नोंथांमोननो शेयार खालामलायबाय आरो बिदिनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय थानो मोनगोनखौ आसा खालामो आरो लोगोसे नोंथांमोना आंखौ अरायबो जेब्ला आं गोदान भिडिअ हगारो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन लाइक्स खालामगोन आरो शेयार खालामना होगोन आरो लोगोसे कमेन्टबो खालामना होगोन होननानै आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम बिदिनो नायलांबाय था अरायबो आं जि हायो नोंथांमोननो लानानै फैबाय थानो नाजागोन नोंथांमोनजों अरायबो शेयार खालामबाय थानो नाजागोन आं जेसे हायो माने सम दिहुननानैब्लाबो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय थानो नाजागोन बेनो आंनि थांखि आरो आंनि साबस्क्राइबखौ बांसिन सायाव बांसिन खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय लोगोसे आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानैबो आं आसा खालामनानै थायो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय नोंथांमोनखौ फिन थाबैनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सि इउ लोगोफोर